Hello लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांमोनखौ बे दिनैनि सुंद' भिडिअ'आव बरायबाय आङो दिनै माने गुबुन जायगायावसो दङ दा नोंथांमोनहा गोबां सुबुङानो आंनाव कन्टेक्ट नाम्बार बिहरबाय थायो नङा होमबा मबाइल नाम्बार दा गोबांबार भिडिअ'आवहाय आङो होबोबाय नोंथांमोनहा नाथाय लानो रोङा आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ दा बिनि थाखायनो आं बे सुंद' भिडिअ'नि थ्रुयैहाय नोंथांमोननो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ हरनो सानदों दा नोंथांमोनहा लाबानो जाबाय नाथाय नोंथांमोनहा कन्टेक्ट नाम्बार लाखांनायनि उनावहाय आंखौ डाइरेक्टलि कन्टेक्ट दा खालाम नोंथाङा WhatsApp मेसेज खालामग्रो बेनिफ्राय WhatsApp मेसेजनि थ्रुयैहाय नों मा रायलायनो बेखौ फोरमायहरग्रो बेनिफ्राय आङो नोंथांनो टाइम दिहुननानै होगोन बेनिफ्राय मा खोथा सावरायनांगौ जोङो बेखौ सावरायगोन नङा होमबा रायजोफोर दा माने आंबो एसे खामानियाव थानाय जायो पार्सनेल डिउटि आरो बेनिफ्राय माखासे आफादनि खामानिफोराव बिजि थानाय जायो गोबांनो बेनिखायनो मोनफ्रोमबो समाव आङो फ्रि थानाय जाया आङो ओंखायनो खावलायखायो नाम्बारखौ लाखांनानै नोंथाङा आंखौ गोनांथि जायोब्ला WhatsApp मेसेज खालामग्रोथारनांगोन बेनिफ्राय आं नोंथांजों सावरायगोन आरोखि बेनिफ्राय मा डिसिसन लानांगौ लानाङा उनावहाय खालामगोन नङा होमबा दा दिनै आङो मोनसे खोथा बुंहरनो सानदों जोंनि बर' माहारिनि लाइमोनफोरा गोबां माने गुबुन रायजोफोराव जे खामानि मावनो फैयो दा गोबांथार जाथाय जागासिनो दा नै मैयाहायसो माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगावनि सासे बर' लाइमोना माने ट्रेनजों फैदोंमोन जाहैबाय बेनिफ्राय आन्ध्र प्रदेशआव बोरै ओंखारलायखो माने एसे खर'फोरा बोरैबा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों ओंखारनानै बियो माने बेनि फनजों हरलाय बैनि फनजों हरलाय कल खालामगासिनो नाथाय मोनसे जायगायाव थि थाया बियो नै सोरनिबा मबाइलजों कन्टेक्ट खालामो आरो दानो गुबुन जायगायाव थाङो बेफोरबायदि जाद्लागासिनो आरोखि दा बेनिखायनो सांग्रां जाजानो लुगैयो जोङो बयखौबो आङो पार्सनेलि गोबांबार खावलायहरबाय जाहाथे ट्रेनजों फैयोबा कनफार्म टिकेटफोराव फैनांगौ आरो लोगोसे माने लाबोग्रा दङब्ला लाबोग्राफ्रा केयार खालामनांगौ आरो हारसिं हारला फैनो नाङा गोबां मानसिफोरा फैनो रोङा बा गोबां मानसिया फैयोब्लाबो माने ट्रेननि नैबे जे ट्रेनाव गाखोनानै ट्रेननि आवाजजों आरो दा गरम बोथोर बेहाय बिराद बरिं जाबोयो आरोखि बिसोरनि माइन्डआ थिग जाबोआ बेहायनो जोंनि बर'फ्रा माबा मोनसे माने साननाय जानानै माइन्डखौ कन्ट्रल खालामनो हाया आरोखि बिसोरनि ब्रेना दा बेफोरबायदि गोबां जागासिनो दङ दा माने कन्टिनिउलि गोबांथार जाथाय जागासिनो दङ जोबोद दुखु मोनो बेफोरबायदिबा दा हेफाजाब खालामनांगौ हेफाजाब खालामनोबो नों बबे जायगायावहाय दङ गैया बेहाय बिराद गोब्राब जायो नङा होमबा उमुक जायगायावहाय मोनसे जायगायाव दिदोमै दं होनोब्ला बेहाय थांनानै बेखौ मदद खालामनो हायो दिनै थाबायदिंलाबाय थायोब्ला बेफोरबायदियाव माने गोबां प्रब्लेम नुजाथियो आरो आं सिगांनिफ्रायनो खावलायखानाय बांद्राय बैसो गोनां सुबुंफोरा फैनो नाङा होननानै बांद्राय बैसो जानाय जायफोरा 40+ बेफोरो दा गोबां सुबुं आन्दायनानै दं बा गोमानानै दं जोंनि बर' माहारिनि गेजेरावनो दा गुबुन रायजोफोराव दासिमबो आंनिसिम गोबां माने केस फैनाय दंमोन दा जों बिसोरखौ दासिमबो मोनफिननो हायाखै दा मिजिं दङ अब्लाबो माब्लाबा मोनफिनगोन होननानै दा आं बेखौनो बे सुंद' भिडिअनि गेजेरजों आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जानोसै नोंथांमोन आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ लाबानो जाबाय WhatsApp नाम्बार बियो 6000412452 नोंथांमोन आरो खनसे लाबाव 6000412452 नोंथांमोन दा नोंथांमोनहा बाहाय आंखौ WhatsApp मेसेज खालामनानै सावरायनो हागोन बेनिफ्राय उनावहाय कन्टेक्ट खालामनानै जोङो सावरायलायगोन दा दिनै बेखिनियानो नोंथांमोन बाय थेंक इउ टेक केयार नोंथांमोन